3 नं क'क्राझार आसाम आयेन आफाद बियाबनि एमएलए मुस्रिमा शिवली महिलारिनि बाख्नायथाव खामानि 5 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साखौ जीएमसीआव बेराम फाहामथाय होदों 3 नं क'क्राझार आसाम आयेन आफाद बियाबनि एमएलए शिवली महिलारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 10 नं बान्दोगुरि गामिनि गोमजोर बर' आरो समायना बर'नि 5 बोसोर बैसोनि आंगो फिसा सोगोमसा बर'आ गोबाव सान बेरामजों सैनांनानै दंमोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय एबा 3 नं क'क्राझार बियाबनि उल्थाफानि 10 नं बान्दोगुरि गामिनि बिफा गोमजोर बर' आरो बिमा समायना बर'नि फिसाज्ला बैसो 5 बोसोरनि सोगोमसा बर'आ गोबाव समनिफ्रायनो बेमारजों भुगिनांनायखौ नुनानै 3 नं क'क्राझार बियाबनि एमएलए मुस्रिमा शिवली महिलारिनि बिथोन बादियै माखासे सोद्रोमाफोर उमेश नार्जारी, स्टेप मुसाहारि आरो देरहासार बसुमतारी मोना फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनि जीएमसी फाहामसालियाव थिसनथाय होनायाव मोजां देहायाव फैबाय। गथ'आ थाबायनो हायामोन, दा थाबायनो हाबाय आरो मोजां देहायाव फैनायनि थाखाय नखरनि सोद्रोमाया एमएलए मुस्रिमा शिवली महिलारिखौ साबायखर होदों। गिबियाव आङो रादाब बुथुमगिरि सारमोननिसिम खुलुमनाय हरनायखौ जासिग्रोदों। आङो गथ'नि बिमा बिफा असे नङा, दा बेनि बिमा बिफायाथ' दा बेंगलराव दङ। बेनि गथ'नि थाखाय गोबांथार हा हु न'खर धंस जालांजोब्बाय। 2.5 बोसोरनिफ्राय बे बेमारा जानानै दङमोन आरो बेबायदिनो 3 मास फरे जाबाय थानायनि खारनाव माने गोबांथार तेजपुर मेडिकेल बा बेबायदिनो जोंनि बे क'क्राझाराव लाबोनानैबो गोबां ट्रिटमेन्ट खालामबाय, आगस्टिन हस्पिटालावबो खालामबाय। दा बेबायदि खालामसेयावबो हामनाय मोनाखै आरो मोजाङै ट्रिटमेन्ट होनो हायैनि खारनाव दा माखासे न'खरनि हा हु सिलिंखार जालांनाय अबस्थायाव दा बिमा बिफाया माने बेंगलर सहराव खामानि मावहैनानै थाहैनो गोनां जादों आरो बिनिफ्रायनो बिसोरो माने थाइसे थाइनै बिदि सहाय हरनो गोनां जायो। दा अब्लाबो न'खरनि जाय मानसि दा बिथांनि दुवारै माखासे बेमारा आरोबाव बांसिन जानायलाय जोङो सोरनियाव सहाय मोनगोन होननानै जोङो शिवली बायद'निसिम जोङो आर'ज बिलाइ जों गथायदोंमोन आरो शिवली बायद' मेडामा एमएलएआ जोंनि आर'ज बिलाइखौ मोननायजों लोगोसे माने जोंनि बे खावलायनायखौ थाबैनो एक्सन लादों। बेवहाय पार्टिनि माबा मोनसे सोङाखै, न'खरनि गोबां समस्या बेफोरखौ सोङाजासे गथ'नि बेमारखौ नुनाय लगे लगे जोंनि खावलायनायखौ रिसिभ खालामदों आरो बेबायदिनो जोंनो माखासे मदद खालामबाय। बे गुवाहाटी जीएमसी मेडिकेल हस्पिटालाव लाबोनो हानाय थांनाय फैनाय खरसा, जानाय खरसा, डक्टर फिस, मुलि फिस गासैखौबो मेडामानो गासैखौबो जोंनो हरनाय जादों। दा बेनिखायनो आङो गिबियाव मानगोनां एमएलए मिस शिवली बायद'खौ आङो गोसो गोरबोजों न'खरनि जानानै आङो धन्यबाद होदों। दा बेबायदिनो जोङो हामबाय होनदों। समस्याया दिनैहाय गोबांथारै जोंबाय जे थाबायनो हायै बा बेबायदि जानो हायै अबस्थायाव थानाय गथ'आ दिनै मोजाङाव फैबाय, दा मोजांथार साबसिनाव फैबाय। दा बेनिखायनो रोजा रोजा साबायखर बावनाय थादों बे मदद आरो हेफाजाबखौ होनायनि थाखाय बायद'निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो न'खरनिफ्राय आङो हामबायनाय जासिदों। ओरैनो मा जायामोन देहाया? ओरैनो बिनि प्रब्लेमा जाबाय 2.5 बोसोरनि जानाय लोगो 2.5 बोसोरनिफ्राय बिनि किडनिक जाम आरो मोनसे लिभार स्टरेज मोनसे कन्ट्रल माने बेफोरो जाम जानायखाय माने बिनि उदैया माने हजम जानो रोङा, इनफेकसन जानानै खर' मोखां मेगन गासैबो बुथेजोबो, माने बल बायदि मोनसे माने मोदोमा बुख्रांजोबो आरो। ओमफ्राय दा बेखौहाय मेडिसिन सोयै फाहामनाय जायो, दै बख'नाय जायो, मोदोमनिफ्राय दै बख'नाय जायो आरो मोनसे टेब्लेट दङ, बेजों माने बे गथ'खौ जाहोयोब्ला माने हासुगारनाय बेबायदि मोनसे मेडिसिन दङ। नैबेबायदिजों माने कन्ट्रलाव दोनबोबाय थानाय जादोंमोन आरो। ओमफ्राय दा मोजाङाव फैबाय। दा अपारेसन नङाब्लाबो माने गोबांथार ट्रिटमेन्ट खालामबाय, ब्लाड टेस्ट 3 जाबाय, इउरिन टेस्ट जाबाय। दा बेफोरबायदि रिपर्टै दा एसेबां प्रब्लेम गैया होननानै बुंदों। जाफिनोबा लाबोफिन होननानै डक्टरा जोंनो मिथिहोदों। थांनाय फैनायनि खरसाखौ एमएलए शिवली महिलारि बिथाङा बानजोबदों? औ, बियो रोखा। मानो होनबा बायद'आ जोंनो फैनायनिफ्राय लानानै थांनायसिम आरो बेयाव थानाय जोङो 4 जोङो दा दङ।
न'खरनि साब्रै मानसि जोङो बेवहाय दङ। सानथामनिफ्राय जोङो दङ। बिनि जानाय आरो फैनाय आरो दा थांफिननाय खरसाखौबो जों खावलायगोन बायद'निसिम। दा बे दिनैसिमनि जानाय खरसा गासैबो माने बायद'आनो खरसाखौ बानजोबना हरनाय जादों। बेनि थाखायबो आङो धन्यबाद होदों। माब्लासिमाव गलांगोन बायदि? दा डक्टरनि होननाय बायदिबा माने माखासे दिनैनि लास्ट रिपर्टआ फैयोब्ला दा मोनासिमाव माने बे रिपर्टखौ लानानै डिसचार्ज माबायदि ट्रिटमेन्ट होगोन बेखौ जों मिथिनो मोननाय जागोन। दा थांनांगौबा जों गाबोननि अखानायैथ' थांनो मोननो हागौ आरो। गथ'नि मुङा जाहैबाय सोगोमसार बर', ओमफ्राय ब्रह्म लिरनाय जादों बेवहाय दा माखासे माबायाव डकुमेन्ट्सआव बर'खौ ब्रह्म लिरनाय जादों। ओमफ्राय दा बिसोरनि न' असे जोनोमगिरिया जाहैबाय दिखियाजुलिमोन। दिखियाजुलियाव बिसोरहा न' दङमोन, बिमा बिफानि असे न'। दा बे न'आव माखासे हा हु न' बां दङमोन। दा नैबेफोरो माने गथ'फोरनि नायनायाव, गथ'खौ सिखित्सा खालामनायाव माने न'खरनि गासैबो हा हुफ्रा सिलिंखार जानायनि खेथ्रआव माने दा बिमा बिफाया बाहेरायाव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों आरो। थाखा फैसा ऋण गोबांथार होनो गोनांफोर दं। दा न'आव फैनोनो हाया सिस्टेमाव दं आरो। दा बेखायनो जोङो बेखौ बायद'निसिम खावलायनानै लाबोनो होनायखाय जोङो दा क'क्राझार उल्थापानि जोङो 10 नं उल्थापानिनि 10 नं बान्दोगुरि गामिनि जोङो दा बेबायदि जोंनि खावलायनायखौ खोनासंनानै जोंखौ लायनो होबाय आरो लाबोनानै जोङो बे बायद'नि बिथोन बायदि जोङो नैबे GMC मेडिकेलाव जों लाबोनानै जों ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ आरो।